Hello guys, आंनि गोदान मोनसे भिडिअ'आव बयखौबो गोसो गोथारजों बरायनाय थाबाय हटासन चेनेलाव गोदान बोसोरनि 2025नि गिदिरफोरनिसिम गोसो गोरबोजों खुलुमहरनाय थाबाय लोगोसे आंनि उन्दैसिनफोरनो अननाय बावहरनाय थाबाय आरोना थ' दिनैनि भिडिअ'खौ जोबजासे नायलांगोन होनना आसा खालामबाय आरोना गोदान बोसोरनि मोननैसो जायगा बेरायलाबायदोंमोन आरोना जोङो मा होनो बेरायनो लुबैनानै बेरायहैदोंमोन आरोना जों मोननैसो जायगा पिकनिक स्पट बेरायफेरा आरोना बिदि गोदान बोसोराव जानुवारि निउ इयारफ्राव बिदि बेरायफेरामोन आरोना आङो फार्स्ट टाइम बेरायनो लुबैनानै मोननै जायगासो बेरायहैबाय आरोना ओमफ्राय दा बेरायनानै फैबाय आरोना न'आवहाय दुगैखां लोबखां ओमफ्राय दा फ्रेस जानानै भिडिअ लाफिनबाय आरोना मानो होनबा आङो भिडिअ लानो हायासै फैनाय माखासे मबाइलाबो आंना चार्जार डाउन जानानै केमेराखौ अन खालामनो हायासै आं ओमफ्राय दायो न'आव चार्ज होनानै दा भिडिअ लाफिनबाय आरोना आङो दा भिडिअखौ नोंसोरजों लोगोसे शेयार खालामनो सानबाय आरोना आं गासिबो भिडिअखौ इन्टारेस्टिं मोनबा जोबसिम नायलांदो आरोना ओमफ्राय चेनेल गोदानबा चेनेलखौ साबसक्राइब खालामना होलांदो आरोना गासिबो प्लिज सोरबाफोर गोदान हाबसनफैदोंबा आरोना आंनि चेनेलावहाय ओमफ्राय कमेन्टआव बुंहरबानो जाबाय आरोना आं सोरबाफोर फ्रेन्ड गोदान फैदोंबा आङो बेक खालामफिनगोन गासिबो थ' बिदिबा आंनि भिडिअखौ नायलांदो आरोना आं होनोसै आरोना मोननैसो जायगा बेरायनायखौ नोंसोरजों लोगोसे शेयार खालामनो सानदों आरोना गासिबो बिदिबा नायलांदो भिडिअखौ थाव सोनानै जों दा नेटजागुलि थांनो नागिरदोंमोन दा थाव सोफ्राव फैबाय आरोना 300नि थाखा सोदोंमोन साबसिन जायो मा बाजार होनथाय बेखौ नायनो थाङो जों नेटजागुरि सालायगिदिङोलै निज्लागुरि बेरायफैदोंमोन आरो दसे नै पिकनिक जाग्राफ्रा मालाय बिदिनो साजायदोंना डेक'रेसन बेरायनो लुबैना फैबाय आरोना जों सानै फैदों आरो नायजागोना मानसिया गारिया नै मैया लायबाय बेखौ मैया लायनायावनो माबा दानजालायबाय सासे हेलमेट गैयिनि 500 थाखा ना 1000 थाखा जागोनथाय दसे बेरायनानै थांसै आरोना मोनसे जायगायाव थांफिनबावगोन जों 2 थारिखआव बेरायबाय आरोना जों बेरायनो लुबैनानै सानैजों मालाय फट' लागासिनो दं सानैबो फट' लाखांबाय आरोना जों दा बेरायहैनोसै आरोना ओइथिंहाय दखान दङ बेदर हांनाय दंलाबायो बिथिं दा थांलाबायनोसै जानाय जायोबा जानानै थांसै आरोना बिराद गाज्रि आरोना बैयाव थांसै र' लिक जालायबायनो लिक माथो हैगोन जों बैथिंजाय हेपि निउ इयार आइ लाभ निजिरा थांसिगोन जों दा आइपवालियाव हाबहैफिनसै आरोना जों दा बेनिफ्राय गासिबो दिनैनि भिडिअखौ नायलां आरोना Bawan juga ada di sini. Ah, bare? Mang kedai? Aja. Persilangan dan fungkai. Main gate ya. Wow.
Saya dong. Saya lagi. Lagi? Oh. Boy, bro. Mari. Tuh dari kok gitu. Oh, tahu kerja. Hah? Zastum Tina ni bawa kawai. Dalam ini kerman serna ni be. Dalam painin kaya. Ai poli itu biar jingsa. Ai poli biar sudah biar nasi. Jadi saya punya saya pindah deh. Ai poli sudah biar nasi. Ya, macam negara ni na. Kurang ni. Hah? Yo थाबाय लालि फाग्ला एथ' मानसिनालाय एक्सप'आव हाबना थांसैथ' एक्सप'आवनि एक्सप' नै बेयाव एक्सप' दं आइफवालिनि दखान एक्सप' मालायनो हिनजावफोरनि जोबसैबाव लेडिस एक्स' सेल अरे है जाले नहीं है malah Ainek ni boleh ada ada gari umahan jangan pakai gas extra kan extra kata umak bagi pengen abang sebalik jab tat Nirjakulin itu kumar nama siknya sana Aipolin abang sih jauh iman Oma kemahang naik jalan deh Oke, kerap. Nah, misalnya, ang mazanisi guys, ang mazak. So guys, jeng dah kerja na, Aipolin picnic sport ni fair na, jeng dah tampil sekian hari na, bicara para ilar na, personal se, para video bane halen warang. Ini dalam berguna dengan bisko. Laga saya mana, channel aku dan channel aku subscribe kamda na, kasih mazang nebla, ni macam tu. Domel fikas na. Pura report juga, cinta. Kalau aneh, boy jangan main get apa na.